Tháo được. Bắt thăm chứ lắm. Mua bà dẹp. Hello, Aalasi lain nagiरदों जों. दा नुसिगोन जों सोरखौ लायनो नागिरदों होमबा भिडिअखौ नायलांदो. फैदा. चलो. चला. सफैबाय. मानसियासो सफैयाखै जों सफैग्रोबाय लांफैग्राफ्रा. मा जाहैयो मिन्थिथ'ला. चलो. For the kind attention of the passengers, train number 15959 up. बबे नाम्बाराव माबागोन बेबा? 1. Express is arriving at 1आव बे. आंथ' गासिबो एखे मोनजोबो. आङो आलासिनो बिबार बायनानै लाबोनो बावबायना लामायाव ओंखायनो नै बेखौ वेलकाम खालामसै रायहरबायलायनो. खानसै जों बेखौ खानानै डेक'रेसन खालामनानै दोनसै. जाबाय. 1 hour later. हाबाय दासो. दा बारजों ओमफ्राय थांगार. वेलकाम खालामसै आरो बाबाय जि नांनायनि बारा थाब लिंबोबाय बियो. ओइ मेले बिबारा नै लरहायबाय. मायाव दं? माजगाव मागाव हेनगाव लरहायबाय नै जोंनि बिबार. बे माथो बे नुदों नोङो नै बे फैगौ माने आलासि फैगौ माने थलथबसो सिरिसिगोन. अरजाया होनो मोनबाय जाबाय ओमफ्राय दखानाव लांसै मेथाइ जाहैनो. फैबाय ओंखाम उखैनो हाला. जानानै फैखादों थेवब्लाबो उखैबावबाय. आलासिनिफ्राय जाथारनांगोन ना लांफैनायनि. आ गया हैलाय मिथियोसना आलासि फैगौ. नै नेगासिनो बेस्रा बे बिबारा लरहायलांलायबाय. फैबाय. Biar tiket free menang. Kargo lang ba ito? Ayam rasi. Thank you. Yeah, देखो हमारा आलासी आ गया मेहमान. चलो नहीं लाई बेग लांच ला बताओ तो सफैबाय ना आलासिया बेनो. ओंखाम उखैथारबाय ना जोङो दा. जि गोबाव नेदों आधा घन्टा बेनो. बे दुइथा नङालै. अ नोङो बेबो आरो. How's
जानो नागिरदों दे जाहो बे मा दं मेथाइ दिलै अर्डार होदो न' सानसे थाहैनो लुबैथारबाय ना मिन्थिया नागिरदो दे किलो अमूल कूल आंहा ओंखामानो जि उदै नों मा बिबावदों बेखौल' फायसै जानो हागौ नों ओंखामखौबा एसेल' जानानै मेथाइनि थाखाय एक्सट्रा जायगा दोनखायो जा बिदानि आमोलाव फंबायनि आमोलाव ayo sama-sama tunggasin Halo Aalasi Bye. bicara nama ma kalian jangan makan ya ame apa serau bukan nama aku yang Thai sedikit nih ah terus apa jadi bela kuliah itu harus ada jalan mau kau tak nanya tunggu nama aku मेथाइ जाग्राफोर बिसोर मेथाइ जाग्राफोर मोनब्रै लांदो बिसोरनो आलु सिंग्रानि माबा सिंखौ जागोन आं या ओरै फैखांबायमोन किन्डारजों मोनजाग्राया मोनजायाखै सिंग्राखौ किन्डारजों मोनजाखाबाय लादो होनबालाय मोनसे लादो मेथाइ जाखांबाय स्प्राइट लोंखांबाय सिंग्रा बुरु मानसिया निमकि सिंग्रा ओमफ्राय आलासिया न'आव सफैबाय होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय